लोगोफोर आंनि मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायहरनाय थाबाय। लोगोफोर नै आं संसैलाय नै नायगासिनो दङ बोथिया जोंना गुरि मोनानि आरोना बे ब्लगा। ओमफ्राय बिनिफ्राय नै दिनैसो सामब्राम बिलाइ सामब्राम बानलु मोनदों सरि सामब्राम बिलाइ मोनदों। दा बे नै टमेट'आ रेडिखा हाखानाय। ओमफ्राय साहा लोंखांनाय लोगो लोगोनो लाबाय आङो, मानो होनबाथाय न'आव एसे लोमजादों आरो मानसिफ्रा एसे लोमजाजोबनानै दङ। मोनायाखैनो मोनाबोनसैयानो। दा आबौआबो हस्पिटालावसो दं नालाय, थैनो फैनांदों नालाय, ओंखायनो आङो जल्दि संखानोसै। दाहार टमाटर गासिखौनो हायखांसै आङो टमेट'खौबो हायखांनानै दोनसै। दा फैगोन। फुजाबो होनांगौ दं, मानो होनबाथाय आं दाबो दुगैयाखै नालाय। बांद्राय मोनाबाबोथ' फुजा होजायाना लोगोफोर। आंना खामानिया बेनोसै संनाय खावनाय सिबनाय। बाहेरायावबो बारा ओंखारनो थारमाने बेरायनोनो ओंखारनोनो समखौनो जाया आरो बेनो ग्रोब सम। बेखौनो संनाय खावनायखौनो देखायसाबबाय थायो नोंथांमोननो लोगोफोर। आरो सोरबाफोर निउ नायदोंबा ओरैनो नाथा लोगोफोर लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। आं दा बांद्राय थाव होला, नै थावआ दंखायो। सामब्राम बिलाइ मोननायखाय बिराद खुसि आं। सामब्राम बिलाइखौ होबाय। ओंखामखौ उनाव संसै, बेखौ फोमोननानै लाग्रोखानोसै। बिदिनो थांनानै बाथिबो सावनांगौ, धुनाबो होनांगौ नालाय। दा मा संगोन उनाव मिथिसिगोन लोगोफोर। नाया जाबायानो। दाहा लोंखांनाय लोगो लोगो दांदों आं। माइरंआबो गैला नै माइरं दहाय आं फुल जादों एसेल' जावनो मोनदों। माइरंआ गैला, सान्दुंआनो दुङाखै नालाय एसेल'सै। बेल'सै दा जानो। बेसे जावबाबो माला जोबोथाय मिथिला। 8 जन नालाय खाबा बायगोन। बैयाव दोनहै बेसिनाव। बेसिन मेरे खो जा गिरा मत हटो। नांगौथ' दा बुंखा थाखायो, बुंजासो थाखायो लोगोफोर। संलांबाय थानोसै। नै जाबोलायगौ। बाथौआ नेनानै दंखायो। दा सुगोन आङो। नायलांदो बिदिब्ला लोगोफोर। खामबोबायानो एसे, ओमफ्राय आङो एसे संख्रि हरखादों आरो नैबेखौ हरफिननांगौ। फिसालानि आखला एसे ओरैनो दोनबाय। बेखौ मेरे बेटे का काम है। नमक दे दिया, संख्रि होबाय। एबार खोबहाबथ'नोसै, गेब्लेथोंसै। हालदैखौनो दहाय होखाबाय, बे देनायखौ दाहाय उनाव होनोसै। ओमफ्राय दा बिसोरखौ सुग्रोनोसै, साफा खालामनोसै मस्लिखौ। कारेन्टआनो ओरैजायसो नालाय लोगोफोर, ओमफ्राय आंना गेसआ ओरैजायसो। कम्बलानो फिसा गोबाखौल' लाबोदों। हस्पिटालाव टमाटर बड़े मजेदार, टमाटर बड़े मजेदार। गमनानै दोनसै, दसे थानानै बे दैखौ हरनोसै। टिउसन फैबायथ'। दै होबाय एबाराव।
सोरबा माबा सालायबाय नालाय देखो मछली दे दिया मैंने मछली लाखों मेरे तुमको खोबनोसै दसे गोदौथोंसै नैबेखौ दोनबाय एसे मोनसे ओंख्रि दंबावो फाइनालि लोगोफोरनो मोनबाय आंनि टमेट'आ एबारो दुन्दिया धनिया पत्ता दिया जाबाय जोंनाव आरो ओंख्रिया मोनसेल' जाखाया जायफोर नाय मिथिखायो जोंनि बाव दंबावो भाजा दं खोमसि जाबाय नुवासै दा देखायगोन बे गोथाव जाबाय स' फाइनाल लुक जाबाय ने याम याम लोगोफोर मोनसे भाजा जाबाय आलु गाजर बिन मोनसेखौ दंबावो आरो जोंहा ना बिदि जागोन आरोना लोगोफोरनो